channel. Today we are gonna prepare moringa leaves dish. दिनै जोङो सजना बिलाइनि ओंख्रि संनो नागिरदों नाफामजों स' नायदो माबायदि जायो तो चलते प्लग करते आं खोन्थानोसै सजना बिलाइखौ मारै सायो ओरै बाहाय हमनानै ओरै मोनसे ओरै बोनांगौ बेखौ ओरै खालामथारोबा जानायाव उसुबिदा जागोन थेन्था जागोन नंखायनो बेखौ ओरै मोनसे बोनानै सायबानो जाबाय थेन्थे जुदि गोरा बारे मोनसे बोनो हायो नाथाय बे गुरै इसको एक ही साथ में ऐसे करके नहीं तोड़ता है क्योंकि ये साथ में आ जाने से नहीं बना सकता है इसलिए इसको एक करके तोड़ना चाहिए ताकि ये जब हम लोग करेंगे ना बनाएंगे तब अच्छे से बने इसलिए जों अरखौ जरायनो नागिरबाय जोङो ओंख्रिखौ बाहेरायावनो संगोन न'सिङाव संनाय नङा नायबानो जाबाय अर जरायनायखौथ' मिथिखागौ माबायदि जरायो अभी हम लोग आग लगाएंगे अब हम लोग खाना बाहर ही बनाएंगे सो देखिए कैसे करते हैं ये बहुत इजी है करने के लिए दा जोङो खोन्थानोसै बेखौ संनायाव मा बुस्थु नांगौ अभी हम बताते हैं इसको बनाने के लिए क्या सामान इंग्रेडिएंट चाहिए तो आइए बताते हैं हम फर्स्ट ये नाथुर गोरान माने बे फार्स्टआव नाथुर गोरानखौ लादों जों बिनि उनाव संख्रि ओमफ्राय बानलुजों सामब्राम गुफुरजोंखौ जों देखानानै लानाय जाबाय ओमफ्राय नै बेयो जादों नाफाम एसे नाफाम लादों जोङो ओमफ्राय सामब्राम गोजाबो एसे होनांगौ बारा होनो नाङा सामब्राम गोजाखौ नङाबा मोजां जानाय नङा ओंखायनो एसेल' लादों दरसे फिसाल' लादों ओमफ्राय नैबे जाहैबाय खारै थाव गुबै लागोन जोङो ओमफ्राय सजना बिलाइ बेखौबो जों सुखानानै लाखाबाय सजना बिलाइ So now I'll tell you guys the ingredients what we need to be put in this moringa leaves. So these are fermented fish and these are dry prawns and salt and these are garlic paste with chili mixed and this is curd and this is onion. So we need this some few ingredients here. दा जोङो संनायखौ आराम्भ खालामनो नागिरबाय नायदो फार्स्टआव सारायखौ मोजाङै दुंहोग्रोनांगौ जोंना साराया एसे दुंखाबाय स' जोङो थावखौ हरसै So now we will begin how to cook. First we have to heat up this thing and we have to put some olive oil. थावखौ बारा बुरजा होनो नाङा एसेल' होनांगौ जो हम लोग ऑयल देगा ना उसको ज़्यादा नहीं देना चाहिए थोड़ा नहीं देना चाहिए Only little amount of oil required. अभी हम ये प्याज देंगे दा जोङो सामब्राम गोजाखौ हरसै Now we सामब्राम put some onion in it. सामब्रामखौ एसे एवनानै प्याजको थोड़ा फ्राई करके हम लोग पहले डालेंगे नाफाम Fermented fish. हाँ जों फार्स्टआव नाफामखौ होगोन और थोड़ा नाफामखौ होनानै एसे एवगोन नाफामा जोंना मोदोमबाय दे नाफामखौ एसेल' होनांगौ दे नङाबा बाराबा बाराद्राय जागोन एसे मोदोमनाय मोनबानो जायो नालाय जोंनो दा जाबाय नै जों बिनि उनाव माबाखौ हरसै बिलाइखौ हरसै सजना बिलाइखौ हरसै जों दा moringa leaves. बिलाइखौ मोजाङै सुनानै लाखानांगौ नङाबा माबाफोर नांनानै थायोबा उनाव उसुबिदा जागोन Message take video. बेखौ एसे मोजाङै एवनानै एसे रेबहोनानै जोङो बाहाय संख्रिजों बानलुजों सामब्राम गुफुरजों देनायखौ हरसै दा जोङो संख्रि एसे हरसै Now we have put some
जोंनि देखानानै लानाय सामब्राम गुफुरजों बानलुजोंखौ जों होनसै गार्लिक एन्ड चिली पेस्ट बेखौ होनानै खारदै एसे एरसै एरनानै खारदैखौ होगोन जोङो दा एसे एरनानै एसे रबनानै नाथुरखौ होनसै नै अरा बारा जाबाय ओंखायनो एसे बोखारगासिनो दङ तो थाल लानांगोन अरखौ आपको पूरा ध्यान से देखना चाहिए क्योंकि नहीं तो ये जल जाता है बहुत जल्दी जलने का वो है छान से नाथुरखौ हरनानै एसे एरसै जोङो एसे एरनानै खारदैखौ हरसै अभी हम लोग इसको थोड़ा ढक के रखेंगे और उसको 1-2 मिनट के बाद हम लोग देखते हैं जों खारदै होखांनानै बेखौ एसे खोबनानै दोनसै रुइनायनि थाखाय दा जों खोन्थानोसै बेखौ जानायनि मा मा फायदा दङ जों बेखौ जायोबा जोंनि देहानि थाखाय मा मोजां जागोन बेखौ जोंनि नर्थ इण्डियानि मानसिफ्रा बांसिन जानाय जायो हाइ प्रेसार गोनां मानसिफ्रा बेखौ जायोबा बिराद मोजां आरो प्रेसारखौ ल' खालामनायाव हेफाजाब खालामो नंखायनो आरो शुगार लेभेलखौहाय ल' खालामो कलेस्ट्रल ल' खालामो आरो बेहाय जा निउट्रिसन दङ थ' बे देहानि थाखाय जा मोजां आरो मेरला बेनिफिट्स दंबावो बेखौहाय जायोबा हाइ प्रेसार गोनां मानसिफ्रा जाथार नोंथांमोना नोंसिनि प्रेसारखौ खम खालामगोन दा जों नायसै माबायदि जाखो रुइदोंना रुइयाखै रुइदोंबा जों एरग्लिनोसै एसे रुइबाय नंखायनो एरग्लिनोसै गेब्लेनायनि नाथुरनि मोनामनायाथ' फैहांबाय गोथावनो नाथुरजों नाफामजोंनि दानिया जों दा दै एसे होसिगोन खोस्लिसेल' होनाय जाबाय नङाबा दैया बारा जागोन लाव जाबा थावनाय नङा ओंख्रिया बेखौ मोजाङै थुग्लिनांगोन जोङो मोजाङै गेब्लेनायनि थाखाय दानिया जों एसे संख्रि साखिसिगोन माबायदि जाखो गोथाव जाबाय दे नाथुरजों नाफामलाय आबैफोर नोंसोरो सजना बिलाइ ओंख्रि गोबाब संनाया आं साखिनि जोंना आबैया साखिनो फैबायबो मासि गोथाव नुखायो सम जानाङा साखिनायाव इसेयानो जायो दे गोथाव जाथारदों दाहाय गोथावथार गोथाव जादों नाथुर जुनायजों नाफामजों होलायनाय जि गोथाव संख्रिया बानलुआ मारै नांदों नांजोब्बाय खांदो दानिया मोनबाय दाना जोंना ओंख्रिया मोनबाय नंखायनो जों बेखौ खांसै दा मोनायाव जानोसै जों ओंख्रिखौ खांसिगोन ओंख्रिया मोनबाय मोजाङैनो गोथाव जाबाय आबैयाबो बुंबाय साखिनानै माबायदि गोथाव जादों जोंबो संनो रोंगौ दानिया जों संखांबाय सो आज का ब्लॉग इतना ही देखने के लिए थैंक यू हम लोगों को सपोर्ट करो लाइक करो कमेंट करो शेयर करो सब्सक्राइब करो और आइडियाज भी दो कमेंट और में ऐसे ही देखते रहो हाँ देखते रहो MNS बाय बाय Bye. गाइस नेक्स्ट टाइम